हेलो गाइस माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोना गासैबो मिथिगौ मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाय ओरैबायदि बै समखिनिया जाय समाव जोङो रावनिबो बाथ्रा मिथिया रावनिबो बाथ्रा जेबो खोनासङा सासेया सासेखौ माने लुगैनायल' बै समाव आरो बिदिनो जादों मंगलदैनि सिपाजार होननाय थाइसे जायगायाव जेराव सानै सिन्टु होननाय सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसो थोयोमोन जायहा फिसाजो सासेल'मोन ओमफ्राय बिमाल'मोन बिसा बिफा गैयामोन आरो सानैनिबो माने न'खरनिफ्रायबो राजिखा जे हाबा हरनो थाखाय सानैबो हाबा जालायथो जुलि जालायथो नाथाय दिनै बोसोरब्रै बिसोरो गोसो थोलायनानै बिनि उनाव बै सिख्लाया सासे गुबुन सेंग्राजों माने बेखौ एंगारनानै गुबुन सेंग्राजों लाइन मारिबावदोंमोन आरो बै लाइन मारिनायनि फलाव ओरैबायदि मोनसे गेदेर जाथाय जालांदो जाय जाथायखौ नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन गतिके नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनां आरो भिडिअनि सिङाव लाइक बटनखौ खनसे थुनानै हो मानोना जबरदस्त माने भिडिअ जायखौ माने फिल्मफोराव नुनाय बायदि जाथाय मोनसे जालांदो आरो जाथायखौ आं नोंथांमोननो खोन्थानाय बायदिनो मंगलदैनि सिपाजाराव बै सिख्लाया मन्दिराव ओंखारलांदोंमोन मन्दिराव थांनानै मोनालायबाय न'आव गिदिंनानै फैयाखै आरो गिदिंना फैयाव बिमाया बै सिख्लानि जि गोसो थोनाय सेंग्रामोन बैनाव सोंहरबाय फन हरनानै सोंहरबाथाय बै सेंग्रायाबो रागा जानानै जेबो रायनानै हरदों मानोना हप्तासेसो सिगां माने मिथिनो मोनो बै सेंग्राया जे दिनै बोसोरब्रै हमनानै जाय सिख्लाखौ बियो एकदम गोसो गोथारै मोजां मोनना फैदोंमोन बै सिख्लाया दिनै गुबुन सेंग्राखौ माने इन्टारेस्ट होदो गुबुन सेंग्राजों रिलेशनशिपआव फैदो आरो बिनि थाखायनो बिहा माने जोबोद टेनसन बिमाखौबो जेबो रायनानै हरो बियो फन हरनाय लोगो लोगो मानोना सिगां खोब मोजां रिलेशनमोन बिमाजोंबो खोब मोजां रायलायोमोन नाथाय बै फिसाजोनि थाखायनो बिमायाबो बेफोरबायदि रायजानो गोनां जायो आरो बिनि उनाव मोनालायबाय मोनालायनानैबो बै सिख्लाया आरो मन्दिरनिफ्राय गिदिंना फैयासै अखानायै बै सिख्लाखौ बै जि मन्दिराव थांदोंमोन बै मन्दिरनि एसे खाथियाव बस्थायाव सोना दोननाय बिनि गोथैसोखौसो मोनो आरो इखालिनो बै जि सिन्टु होननाया बिबो दौलें लगायनानै बिफाङाव माने दिंग्लावना थानाय मोनो बिखौ पुलिसफोरा आरो पुलिसफोरनि सन्देह दा पुलिसफोरा बुंनाय बायदि जे बै सेंग्रायानो बै सिख्लाखौ बुथारनानै गावआबो फासि नांनानै थैदो आरो दा गोबां सेन्डालफोर बा बै सिख्लानि किसुमान बुस्थुखौ बै सेंग्रानि न'आव मोननाय जादों पुलिसफोरा नागिरना मोननाय बायदि गतिके नोंथांमोना मोनसेल' माने आंनो कमेन्ट्स बक्सआव लिरो जे बै सेंग्राया मा मोजां मावदों ना गाज्रि मावदों खामानिखौ नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव लिरहर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।